खुलुमबाय लोगो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जे जोंहा फार्मार आईडी खौ माबोरै बानायनो हायो बेबादि आईडी मोनगोन दा बे आईडी खौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ गावनि मबाइलावनो खालामना लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो मिथिगोन बिदिब्लाथ' भिडिअखौ जागायदिनि नाथाय आं मोनसे खोन्थाखानि जायफोर बिथांमोना बेबादि बानायदों बेसिकली गभर्नमेन्टनिफ्राय जेबो बिदि कार्डनि मोनसे जोंनो नटिफिकेशन्स फैयाखै आरो गभर्नमेन्टआ बिदि आईडी कार्ड प्रोवाइड खालामा दा बिथांमोना माखासेफ्रा बानायदों बानायनानै लानो हायो नाथाय अफिसियेल खामानिफोराव बियो खामानि होनाय नङा जानोबो हागौ ना बे गभर्नमेन्टनिफ्राय इउज खालामजानाय नङा जायफोरा बानायनो गोसो ओरैनो बानायनो हागोन नाथाय बेयाव मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबेयावनो लिरनाय दंखायो दिस इज अनलि फर पार्सनेल इउज नट फर गभर्नमेन्ट इशु कार्ड बे ओरैनो गावबागाव पार्सनेल इउजनि थाखायसो जुदि बानायनो गोसो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो मिथिगोन दा जों सिगाङाव जोंनो मोनसे जोंनि फार्मार आईडी आरो मोनसे जोंनि PDF दं बेखौ जों डाउनलड खालामग्रोनांगोन जुदि नोंथांमोना फार्मार रेजिस्टार जाबायबा जेनेबा बेखौ सार्च खालामगोन आं फार्मार आईडी रेजिस्ट्रेशन्स अके दा जों बेखौ सार्च खालामब्ला मोनगोन आसाम फार्मार रेजिस्ट्रि बेयाव मोनगोन जेब्ला जों बेयाव थांगोन लगइन खालामहोगोन बेयाव जों फार्माराव थांनानै बेयाव लगइन खालामगोन लगइन जुदि लगइन खालामनायाव जुदि गेङाबा माखासे एररफोर देखायो नोंनि नाम्बारजों लगइन जायाबो जानो हागौ नोंनि नाम्बारा KYC आ माने जानानै थाया खमबोला थ' बेनि थाखाय नोंथांमोना बेयाव जुदि प्रब्लेम देखायोबासो दै बेयाव फार्स्टआव नोङो रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होनानै पासवार्डखौ होनांगौ पासवार्डखौ जुदि बावोब्लाबो बेयाव फरगट पासवार्डनि अपसन दं सिगाङाव जुदि पासवार्डखौबो होबाय मबाइल नाम्बारखौ होबाय बेयाव जुदि जायाब्ला क्रिएट निउ एकाउन्ट बानायग्रोनांगोन दै अलरेडि आंना क्रिएट एकाउन्ट बानायखानाय दै आंनाबो बिदिनो जादोंमोन दाथ' आंनाव थांबाय क्रिएट निउ एकाउन्ट अके नैबेयाव मा खालामनांगोन नोंथांमोना आधार नाम्बार होनानै OTP फैगोन बेयाव खोन्थादों अलरेडि क्रिएट अके एकाउन्टआ अलरेडि क्रिएट जानायखाय बेयाव जानाय नंला आं खिन्थानो नागिरदोंमोन नाथाय नोंथांमोना जुदि बेयाव प्रब्लेम जादोंबा बेखौ खालामनो हागोन दा जों लगइन खालामनो थाखाय मबाइल रेजिस्टार मबाइल नाम्बारजों हायो दा जों बेयावथ' जोङो पासवार्डखौ गोबाङानो मिथिखाया दा फरगट पासवार्ड होदो बेयाव मा खालामनांगोन नोंथांमोननि फार्मार आईडी खौ नैयाव होनांगोन फार्मार माने नोङो होनाङा सरि बेयाव जों फार्माराव क्लिक खालामनानै बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन दै आं होनसै OTP थांगोन दा जोंनाव बे पासवार्डआ मा थांगोन जोंनि मबाइलाव फैगोन दै मबाइल फनाव मोनसे पासवार्ड फैगोन पासवार्डआ नोंनि मबाइल फनाव थांबाय दा जों बेखौ लगइन खालामदो बेयाव फार्माराव थांफिननानै जों रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होदो अके ओमफ्राय दा जोंनाव गोदान जे मोनसे पासवार्ड थांदों बे पासवार्डखौ होनो नांगोन अके आरोबाव OTP मोनसे थांबावगोन दा जों बेयाव क्रिएट निउ पासवार्ड जों गावबागाव पासवार्ड खालामना लानो हागोन कारेन्ट पासवार्डखौ होग्रोनांगोन जों दहाय SMS आव जाय पासवार्डआ थांदों बेखौ होग्रोनांगोन दानिया जाबाय दा जों बेयाव लगइन खालामफिनसै OTP थांगोन मबाइलाव
लगिन जाखांनायनि उनाव बेबायदि अपसन माने इंटरफेस गेंगोन जों फार्मार आईडी पीडीएफनि थाखाय view my informationआव थांनानै जों नैबेयाव राइट साइडआव मोनगोन डाउनलोड पीडीएफ जों डाउनलोड पीडीएफआव सेरनानै जों पीडीएफखौ डाउनलोड खालामनानै लाग्रोनांगोन बिदि मोनगोन दा जों बेखौ डाउनलोड खालामसै दा जों कार्ड बानायनो थाखाय मोनसे वेबसाइटआव थांनांगोन दा जों बेयाव सार्च खालामनांगोन स्मार्ट CSC Vle टुल्स दा जों सिगांनि बे लिंकआव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामखांनायनि उनाव नैबेयाव थांनांगोन जों CSC Vle टुल बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव राइट साइडआव थागोन फार्मार आईडी कार्ड प्रिन्ट जों बेयाव क्लिक खालामनानै जों फैनांगोन जों बेखौ फ्रियाव बानायनो हायो दै बेयाव जेबो फैसा नाङा दा फर एग्जाम्पल मा होनांगोन जों बेयाव मोनसे पीडीएफखौ दहाय डाउनलड खालामनाय पीडीएफआ बेखौ बेयाव होनांगोन बेयाव होदो जागोन दै दा बेयाव होनाय लोगो लोगो नियाव थांखागोन फट'आ दा नेम टेमखौ होबा थांगोन नैबेयाव फार्मार आईडी नियाव होदो नोंनि फार्मार आईडीखौ होदो नैबेयाव फार्मार नेम जेनेबा फार्मार नेम आं ओरैनो होलाबायसै नै बेयाव फार्मार नेम होबाय हिन्दीयावबो लिरनो हागोन बेयाव हिन्दीयाव लिरनांगोन दा जों बेखौ फिल खालामजोबनो हाबाय फादार नेम डेट अफ बार्थ जेन्डार मबाइल नाम्बार बेखौ फिल खालामजोबदो दा जों बिदि मोनोमोन नाथाय आं सानो बानायियानो गाहाम पार्सनेल डिटेल्सफोर थाङो गुबुननि आखायाव बेनि थाखाय अके भिडिअ'आ बेखिनियानोमोन भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों